इंटार-6 शेड्यूल प्रिमियार लीग बे जागासिनो दं बिटिसि एरियायावनो फंबाय बिथाङा बुंबाय थायो जे 17 बोसोराव मा मावदों फालाय जेबो मावाखै बाथ्राखौ बुङो बे एसे पलिटिकेल बाथ्रा बे ISPL नि खेला जागोन दा बे साइ स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ सोर लुआ आं बिथांखौ सोंनो लुबैदों फंबायनाव जे बिथाङा जेबो लुवाखै जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो दा मावाखैब्ला बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ सोर बानाया सोर लुआ बिथाङा मिथिना मिथिया दा बिथाङा आं सोंनो लुबैदों दा बिथाङा बुंनो हानांगौ सोर लुआ फंबाय बर'नाव बुंलुदों दिनै जोंखौसो जेबो मावा होननानै बुंदों जेबो मावाखै होनना बुंदों आंखौ बिसेस करि बुंदों बिथाङा मा मावा होनना बुंदों आं दिनै बिथांनो खोन्थाबाय बे स्पेशल एरिया गेम सेन्टारनि प्रजेक्ट लाबोग्रायानो दावरदैखोम नार्जारी दिनै गामि एरिया बारायनायनि फंसे खोथा गैलिया बिटिसि सुक्तियाव जायनाखि फसानिफ्राय दा गामि हाबसननाव दंमोन बेबो गैया बेखौ फंसे खालामनो हायाखै बिसोरो आरो दिनै सनितपुर जिल्ला माने बिश्वनाथ जिल्ला हाबफानांगौ होनना बुंदों बेबो जेबो गैया नैबे 30 तारिख थांनाय सेप्तेम्बराव एनाउन्स खालामनाय बाथ्रा दंमोन उरखाव उरखाव बुंदोंमोन 30 तारिखआव रिजाल्ट ओंखारगोन होननानै बहाबोरो मानो ओंखारनो हादिया मानो सिरि दिनै दिफेन बर'मोना मानो सिरि मानो जेबो बुंदिया मा जाखो नोंसोरलाय दिनै बुं दिनै हाबमारगोन ना हाबमारा मानो बुङाखै नोंसोरलाय बेखौ बुंनांसिगौ बे इंटार-6 शेड्यूल प्रिमियार लीग बे जागासिनो दं बिटिसि एरियायावनो दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आं बुंनो नागिरनाया जाहैबाय जे फंबाय बर' बिथाङा बुंबाय थायो जे 17 बोसोराव मा मावदों फालाय जेबो मावाखै बे बाथ्राखौ बुङो बे एसे पलिटिकेल बाथ्रा बे आरो लोगोसे आंखौबो सोंदों बे दाखालि जे नों 17 बोसोराव बिपिएफजों थानानै मा मावदों बे बाथ्राखौ बुंदों आं बिनि क्लियारिफिकेसनखौबो होखाबाय आं बिपिएफआव आं 12निफ्रायनो गारदों होननानै ओमफ्राय आंखौ हा दरलायसे माबा उद्धार खालामना होनो हादों नामा बेखौ सोंनायाव आं बिनिफ्राय रिप्लाय होबाय जे जों अबे हाखौ उद्धार खालामना होखो बेखौ बुंनो हानाय जाबाय ओमफ्राय दा आं फंबाय बर'नाव सोंनो लुबैदों जे दा ISPL जे जागोन जे क'क्राझारनि साइ साक सेन्टार साइ साक माने स्पेशल एरिया गेम सेन्टार कादरगुरियाव जागोन बे सेन्टाराव जे ISPL नि खेला जागोन दा बे साइ स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ सोर लुआ सोर बानाया आं बिथांखौ सोंनो लुबैदों फंबाय बर'नाव जे बिथाङा जेबो लुवाखै जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो दा मावाखैब्ला बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ सोर बानाया सोर लुआ बिथाङा मिथिना मिथिया दा बिथाङा आं सोंनो लुबैदों दा बिथाङा बुंनो हानांगौ सोर लुआ दा बे आरो लोगोसे आं बेखौ रायजोनोबो मिथिनो लुबैदों दा दिनै बिथाङा जानला मोनला गावखौ बिराद गिदिर मावथि होननानै देखायनानै बिराद मावग्रा देखायनानै मालायखौ नेग्लेक्ट खालामनाय मालायखौ असनमान खालामनाय बे बाथ्राखौ बुंनाय नुनो मोनो दा बेखौ सोंनाय खारना जाहैबाय बे साक सेन्टार जे कादरगुरियाव जादों साइनि बे साइनि स्पेशल एरिया गेम सेन्टार बानायनायनि सिङाव आं रायजोनो मिथिनो लुबैदों बेयाव जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन मेइनलि बिनि रलखौ लादों आं दावरदैखोम नार्जारीया 1998आवनो बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ आंनि नेतृत्वआव आंनि दैदेननायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना सेंसन खालामनानै लाना फैदों बेयाव खुनु राजनिथि हान्जानि बेयाव गोहोम गैया खुनु आफादनि बेयाव गोहोम गैया जोङो लानानै फैनानै बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ कादरगुरियाव गायसननाय जादों आरो बेखौ सेंसन खालामनायाव जोंहा आसामनि मानव गेदेर गपिनाथ बरदलैनि फिसाला रबिन बरदलै बे साइनि डाइरेक्टरमोन गुवाहाटि साइ नर्थ इस्टार्न रिजननि डाइरेक्टर आरो बिनि उनाव एसिस्टेन्ट डाइरेक्टर दंमोन सुभाष बसुमतारी दा बिथांमोननि ज' लोगो लानायाव बिथांमोननि मददाव जों बे प्रजेक्टखौ जों लाबोनो हादों आरो आं निजे आंबो दिल्लीयाव थांगोन आरोबाव डाइरेक्टर जेनेरेलखौ लोगो हमनानै बे स्किमनि गासैबो जिनिसखौ खालामनानै थिग खालामनानै फैदों दा बे हिसाबै बे स्किमनि जायनाखि सेंसन खालामनाय बिनि क्रेडिटआ जोंनि केडिएसिनि आरो मेइनलि बिनि रलखौ आं दिनै लादों दावरदैखोम नार्जारीया लादों आं ओंखायनो दिनै फंबाय बर'नाव बुंलुदों दिनै जोंखौसो जेबो मावा होननानै बुंदों जेबो मावाखै होनना बुंदों आंखौ बिसेस करि बुंदों बिथाङा मा मावा होनना बुंदों आं दिनै बिथांनो खोन्थाबाय बे स्पेशल एरिया गेम सेन्टारनि प्रजेक्ट लाबोग्रायानो दावरदैखोम नार्जारी आरो बेखौ जुदि बिथाङा जुदि
माने मिथिनो लुबैदोंब्ला मिथियाखैब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि जेसेबां मावथिफोर दङ बिथांनाव सों बिथांखौ मिथिनाय ला आं बिथांखौ बुङो आरोल' नङा बेखौ बानायनायनि जानाखि माबा आर्किटेक्ट बे आर्किटेक्टआ जोंहा मानाव गेदेर नबिन मण्डल वेस्ट बेंगल साथारिनि बिथाङा CPWCनि बियो माबामोन बे एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल बियो बे दिल्लीयाव थायोमोन दा जों बिथांखौनो दायथ' होनाय जादों बिनि गासिबो आर्किटेक्ट डिजाइन बिथाङानो बानायदों ओमफ्राय लोगोसे बिनि प्लेन एन्ड एस्टिमेट बेखौ बिथाङा बानायदों दा बे प्रजेक्टनि एमाउन्टआ गासै 9.3 crore दा बे 9.3 crore प्रजेक्टखौ बिथां नबिन मण्डलानो बानायना होनाय जादों आरो दा बेखौ मावफुंनो थाखाय जोङो मोनसे सुपारभिजन कमिटि दानानै लानाय जादों दा बेखौ मिथिनोब्ला नैबे लेखाखौ बिथाङा फरायदों नैबे सबिनेरजों 2003 आव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना दिहुननाय दा बेयावनो गासिबो जोङो माने बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बोरै बोरै जाया जों बेखौ बेयावनो लिरनानै जादों आंनो बे रिपर्टखौ आंनो बानायनाय जादों दा गथिखे बिथाङा जोंखौ जेबो मावाखै मा मावा होननानै बुङो दावराव देखाय नार्जारिया मा मावदों होनना बुङो बे बुंनायनि रिप्लाइखौ आं होनाय जाबाय बिथाङा सोंनानै ला सोर मावदों बेखौ आरो बिनि बादैबो आं मोनसे रिपर्ट होनो लुबैदों रायजोनिसिम थानाय समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनाव थानाय जेसेबां गेलेगिरि दं जे फुटबलनि होन एथलेटिकनि होन टाइकान्ड'नि होन भलिबलनि होन ओमफ्राय शर्ट पुटनि होन बेसेबां मोजां मोजां प्लेयार दं रोंगौथि गोनां बे प्लेयारफोरखौ जोङो मोनसे पुलिसनि जेब्लानाखि माबा जायो अल आसाम रिक्रुटमेन्ट जायो बे पुलिसनि रिक्रुटमेन्टआव जों टटेल बेखौ आंनि इनिसिएटिभआवनो जों 26 जन प्लेयार जों सोनो हादों बे फैसा गरसेबो खरस नाङाखै जोंहा बे समाव IGP RM सिंह बेयाव दंमोन ओमफ्राय क'क्राझारनि SP आ जाहैबाय LR बिष्णुय बिथाङा दंमोन ओमफ्राय बे 7FM कमेन्डेन्टनि जायनाखि माबा भुइया कमेन्डेन्टआ बिथाङा बुङा 7FMनि कमेन्डेन्ट भुइया बिथाङा दंमोन दा जोंनो बेयाव जायनाखि 7FMआव जायनाखि रिक्रुटमेन्ट जादों बेयाव जोंनो थांनानै जोंनि जायनाखि मावथिफोर KDCनि आंजों लोगोआव दंफायोमोन आदा खान्दाराम बसुमतारी दंमोन ओजों ओमफ्राय जोंहा मानिक बसुमतारी रेफारि बिथां दंमोन ओमफ्राय कृष्ण बसुमतारी दंमोन खासिबारिनि बिथांबो दंमोन ओमफ्राय जोंहाय रन्जित बसुमतारी गिलागुरिनि बिथांबो दंमोन दा अबयसे बिथाङा थैनानै थांबाय आरो बिनि बादै जोंहा मतिलाल बरगयारी बिथांमोना दंमोन दा बिथांमोनखौ लानानै जोङो जाया लोङा सानफा सानफा जों बेयाव रिक्रुटमेन्टआव थांनानै खाथिहैदों ओमफ्राय बिनिफ्रायनो जोङो 26 जन जोङो प्लेयारखौ जों बेयाव फुरा बिना फैसा गैयासे जों सोनो हादों दा बिनि गेजेराव मख'नो हायो जे माने जोंहा बक्सिंआव जोङो लाबोदों प्रतिभा कसारी जों बेखौ लाबोदों ओमफ्राय जोंहा जेउथि खाख्लारि जों बेखौ लाबोदों सोनो हादों ओमफ्राय बिनुमा अनिमा आर्सारियाव जों बेखौ सोनो हादों ओमफ्राय सुन्दुरि बरगयारी होननाय जों बेखौ माने एथलेटआव सोदों आरो भलिबलाव जोंहा माने बे अमरेन ब्रह्म जायखौ लेब्रा होनना बुङो बिराद नामखरा प्लेयार भलिबलाव दा बैसो गैयाब्लाबो जों बेखौ सोनो हादों ओमफ्राय करुणा ब्रह्म बिथांखौ सोनो हादों खासिबारि माइकेल बसुमतारी सोदों आरो प्रहलाद बसुमतारी क'क्राझारिनि गोथार बसुमतारी गेन्द्राबिलनि दा बिदिनो गोबां मानसि जों टटेल गासै 26 जन प्लेयार जों सोनो हादों आरो बिनि बादैबो जों टटेल 45 जोङो माने प्लेयारखौ जोङो बासिदोंमोन सायख'दोंमोन दा खिन्थु उनाव जोंना बे LR बिष्णुया जेब्ला डिउटियाव थाङो ट्रेनिङाव थाङो SPनिफ्राय अब्ला बिनि इनचार्जखौ जोंहा भुइयानो लादोंमोन दा भुइया बायदिसिना गल न' गल खालामनानै बियो सोरनोबा फैसा थाखा बायदिसिना लानानै बे बाखिखौ सोरनोबा होलाबायदों थेवबो जोंनिफ्राय जोङो 25 जनखौ जों फैसा नाङा जेबो नाङा जासे जों सोनो हादों आरो बिनि क्रेडिटखौ दावराव देखाय नार्जारिया लानो हायो बुंनो हायो बे आंनि इनिसिएटिभआव जादों होननानै दा प्रश्नआ बेनो दा प्रमद बर'आ दिनै साबसे साख्रि थाखो एफा गिदिर पजिसनाव थानानै एथ' गिदिर पस्ट थाबाय बिहा BTC CM जाबाय नों CM जानाय समसिम दिनै 2 बोसोरसिम साबसे बर' गथ'खौ नोङो जिखुनु जाया पस्टआवनो जिखुनु जाया माबायावनो नोङो सोनो हाखो बेखौ बिथाङा क्लियार बुंनो हानाया मोजां दा जों खेलायाव खुनु पावार गैया आंहा खुनु जेबो माबाजों राजनितिजोंबो लिंक गैया आं बे समाव स्पर्ट्सआव खामानि मावबाय थायोमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनाव आं आंनि केपासिटिजों ओमफ्राय जोंनि लोगोफोरनि केपासिटि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि
दा बे केपासिटिफोरजों बिसोरनि सापर्टजों जों बेखौनो मावदों। दा जोंहा प्रमद बर'आ एबसु आन्दलनखारि एफा गिदिर आन्दलन खालामदों। बे बिथाङा बै समाव मा मावना होदों रायजो राजाफोरनो साबसे साख्रि होदों, बेसेबां मा मावदों, बिथाङा बेखौ एसे बुंब्ला मोजां आरोखि, जों मिथिनो लुबैयो। नोंथाङाबो खोन्था जोंनो। दा जोंखौ जुदि सोङो आं बिनाव सोंफिनबाय आरोखि, दा नोंथाङा बेसेबां साख्रि होआमोन, बेसेबां मा मावामोन, आं बेखौ बिथांनाव सोङो। दा आङो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयो, आं मा मावदों मा मावाखै, खिन्थु आं दिनै गावनि बाथ्राखौ बुंना लानोबो उसुबिदा मोनो, बुंना लाया, खिन्थु सोङो आंनाव। दा एबसुनि जोंनि गगाब सगाब सेंग्राफोर माखासे दङ, आंनाव सोंदों मा मावदों दावराव दैखां नार्जारिया। आं दा बेखौ उनाव रिप्लाय होजोबगोन, गासिबो मा मावदों मा मावाखै आं उनाव रिप्लाय होगोन। आं दिनै रिप्लाय होथ'वा। दा आङो बेखौ रिप्लाय होयिनि खारना जाहैबाय गावनि बाथ्राखौ बुंना लाब्ला उसुबिदा मोनो। दा बेखौ आं बुंनाय जायाखै, खिन्थु बिथांमोना सोंबाय जेब्ला आं लासैनो होलांगोन आरोखि। दा बेखायनो आं दिनै आरो फिनजाथि सोंबावनाय जाबाय, बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टार साइनि खारलुगुरि जादों, बेखौ सोर लाबोआ, सोरनि इनिसियेटिभआव जाया, बे बाथ्राखौ प्रमद बर'आ मिथिना लानांगौ आरो बेखौ रायजोनो बुंनाया मोजां। सोर लाबोमाराखौ खुला बुंना हो, आं बेखौ बिथांखौ दिनै बुंनाय जाबाय। दा ओमफ्राय जानाखि सिक्स सिडुल जानाखि प्रिमियार लिग जागोन, दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंबावनो सानदों। दा सिक्स सिडुल प्रिमियार लिग जागोन, बे जेबो नङा, बियो दिनै प्रमद बर'मोनहा इमेजआ दिनै गोमागासिनो दं, रायजोफ्रा दिनै गाज्रि मोनगासिनो दङ बिसोरखौ। दिनै बिसोरनि गावसिनि इमेजखौ बोरै लाबोफिननो, रायजो राजाजों गाज्रि मोननाय मोनजानाय बे मोनसे परिबेसखौ बोरै होखोमानानै डाइभार्ट खालामनानै रायजो राजाखौ आन्दायहोनानै बोरै गावसोरखौ मोजां खामावदों देखायनो दिनै बे ISPLखौ खालामदों होननानै आं बुंनो हायो। दा दिनै बुंनांगौ बाथ्रा मा, सोंनांगौ बाथ्रा मा, दिनै सिक्स सिडुल प्रिमियार लिग बानायबाय, सिक्स सिडुल बिटिसिआव दंना गैला? दा प्रश्नआ दिनै बे गिदिर प्रश्न। सिक्स सिडुल नोंहा दंना गैला? प्रमद बर'आ दिनै सिक्स सिडुलखौ बहा दोनखो, दंना गैला प्रमद बर'आ? आगोलनि बिटिसिआ सिक्स सिडुल माने पावारजों, सिक्स सिडुलनि माने आयेनजों दानायमोन, सिक्स सिडुलनि पावारा दंमोन। दिनै बे बिटिआरआव सिक्स सिडुलनि पावारा दंना गैला? दा दिनै बे गिदिर प्रश्न। दा दिनै गासैबो फाननानै जाखांजोब्बाय, सिक्स सिडुलनि पावारखौ गैला खोमानानै लाजोब्बाय। दिनै सिक्स सिडुल पावार खोमा लाखांजोबनानैसो दिनै मा जादों, दिनै सिक्स सिडुल माने सिक्स सिडुल प्रिमियार लिग दिनै बिथांमोना खालामबाय। दासो सिमां नुबाय बिसोर सिक्स सिडुलनि बाथ्रा। बिसोरथ' गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन, जे आगोलाव जोंना माने बिटिआरानो बिराद गिदिरखा, बिटिसिनिफ्रायबो देरसिन, रायजोनिफ्रायबो देरसिन, जोंनिया नामानो बिराद गिदिरखाथार ओरै होननानै बिथांमोना बुंबाय थादोंमोन, गिदिर गिदिरनो बुंबाय थादोंमोन, जे जोंनि माने बिटिआर रिजन सोदोबानो बिराद गिदिरथार होनना बिथांमोना बुंबाय थादोंमोन। दा दिनै आं बेखौनो बुंदों जे दिनै नोंसोरहा दिनै सिक्स सिडुलनि खुनु पावार गैलिया, सिक्स सिडुला जोबजोब्बाय। सिक्स सिडुल जोबखांनानैसो दिनै ओंखायनो दिनै बिसोरो सिक्स सिडुल दिनै बुंनो नोंसोर आरम्भ खालामबाय। सिक्स सिडुल फाननानै जाजोब्बाय, दिनै फाननानै जानानै बिसोर दिनै खेला होबाय, जे फाननानै जानानै। दा आरो मोनसे प्रश्नखौ आं दिनै लाबोनो लुबैदों बिथांमोननि सिगाङाव, जे सिक्स सिडुल नोंथांमोनहा बुंदों जे नैबे प्रमद बर'मोनहा सिक्स सिडुलनि बाथ्रा बुंदों, जे नोंसिनि बिटिआर बे सुक्तियाव बबेयाव सिक्स सिडुल लिरनाय बाथ्रा दं, बेखौ एसे बिथांमोना क्लियारिफिकेसन होनाया मोजां। बिटिआर सुक्तियाव बबे जायगायाव सिक्स सिडुल लिरनाय दङ, बेखौ क्लियारिफिकेसन होनाया मोजां। एबा बे बिटिआर सुक्तियाव कनस्टिटिउसननि बबे धाराजों बे सुक्तिखौ खालामनाय जादों, बबे धारा दङ बे नोंनि बिटिआर सुक्तियाव कनस्टिटिउसननि, बे बाथ्राखौ प्रमद बर'आ दिनै बुंनाया मोजां, रायजो सिगाङाव खोन्थानांगौ। आरो लोगोसेबाव आं बुंनो लुबैबावदों जे जानाखि बिटिआर सुक्ति, बे खुनु मोनसेबो जायगायावनो सिक्स सिडुलनि बाथ्रा बुंनो मेनसन गैया, संबिधाननि मोनसे धारा मेनसन गैया, जेबो लिरनाय गैया, जेबो गैया बेयाव, बुंनो हाया बिसोरो। ओमफ्राय लोगोसे माथ्र बुंदोंल' बेयाव जे बिटिआर नामखौ माने बिटिसि नामखौ सोलायनानै बिटिआर दोननाय जाथोंसै, बेखौल' बुंनाय जादों। माथ्र नामल' सोलायनाय, बिटिसिखौ बिटिआर खालामनाय, माने बिटिसिखौनो लानानै जुदि एकर्ड खालामबावोब्लाथ' माथो जेबो जायाखै माथो होनना बुंजागोन। बेखौ गिनानै बिसोर जास्ट माने नामखौल' बिटिआर दोननानै बेखौनो दल दामदों, बिराद गिदिर, बे बिराद पावार जाबाय जोंहा सिक्स सिडुलनि, माने बेयाव देरसिनबाव जोंहा स्टेटनि समान बिटिआरआ ओरै होनलादों। पुलिस पावार मोनबाय जोंहा, डिसि पावार मोनबाय जोंहा, फाइनान्सियेल पावार मोनबाय जोंहा, ओरै होनलादों। खिन्थु बेयाव बिदि जेबो मेनसन गैया, बिसोर ब्लाफ मारिदों, ओरै मिसा खोथा बुंदों। ओमफ्राय लोगोसे बिटिसि सुक्ति जानाखि जादों 2003आव,
BLTनि नाजानायाव दा 2003आव जायनाखि BTC सुक्ति जादों BTC सुक्तियाव 6 शिड्युलजों जादोंबालाय बेयाव क्लियार लिरना होखादोंबालाय 6 शिड्युलनि जायनाखि प्रभिजन 244 साबक्लस 2 बेजों दानाय जाबाय होननानै बेखौ माने BTC सुक्तियाव लिरनानै दोनखादों बे दा खिन्थु नैबे बिटिआर सुक्तियाव बेबो लिरनाय गैया जे बिटिआरखौ BTCनि जायनाखि माबा 6 शिड्युलनि पावार बे पावारजों सालायनाय जाथों होननानै बिदि लिरनायबो गैया बेयाव खुनु मेनसन गैया ओरै हावा बाहेरावनो एखे जेनेबा बालाबारियाव न' लुलाबायनाय गथ' गथायफोर गेलेनाय बायदि जोमै सायाव माने न' लुनाय बेबादिल' बे जादों दा बिथांमोना खुनु बुंनो हाया ओमफ्राय लोगोसे मोनसे रिजन सोदोबनि बाथ्राखौ आं दिनै एसे क्लियार होबावनो सानदों बे रिजना मा बेलाय जे रिजनखौ लानानै बिसोर बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय रिजनालायनो बिराद गिदिरखा जोंहा नर्थ इस्टार्न रिजना बिराद गिदिर मोनसे एरिया दा जोंनाव बिटिआरआ गाव हारसिंनो बिराद गिदिर मोनसे रिजनखा जुदिबा एरिया फिसाब्लाबो बिराद गिदिरखा होननानै प्रमद बर'आ खेबगां बुंलाबाय दं बेखौ जों इउटुबाव मोनबाय थायो दा बे खिन्थु रिजन सोदोबनि लिगेल इमप्लिकेसना मा कनस्टिटिउसननि इमप्लिकेसना मा कनस्टिटिउसनाव मा लिरनाय दं दिनै बिथांमोना बेखौ बुङो आरोखि दा नैबेयाव आङो माने कनस्टिटिउसननि 6 शिड्युलनि बाथ्रा आं एसे रायजोफोरनो मिथिनो थाखाय फरायना होनो सानदों जानाखि 6 शिड्युलनि जानाखि पेराग्राफ 2 बेयाव होदों नैबाव रोखा होदों बेखौ फरायना होनो सानदों बेयाव होदों if there are different scheduled tribes in an autonomous district the governor may by public notification divide the area or areas inhabited by them into autonomous region ओरै होनना बुंदों कनस्टिटिउसनाव बे 6 शिड्युलनि बे माने माबा बियो बे जाहैबाय 6 शिड्युलनि पेरा 2 आव बेखौ होदों लिरनाय दङ थारमाने माने अट'नमास रिजना मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव फिसा मोनसे जायगायाव बेखौ बानायनाय जायो बेयाव जे जायगा जुदि सोरबा ट्राइबेलफोर दंब्ला ट्राइबेलफ्रा बियोब्ला बे अट'नमास रिजनखौ होनाय जायो होननाय बेयाव माने संबिधानाव 6 शिड्युलनि प्रभिजनाव आन्दाराव बे दङ अट'नमास रिजना बे दङ दा मोनसे उदाहरनजों आं बुंनो सानदों जे गोदो जों बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों आन्दलन खालामबा जोङो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ जों अट'नमास रिजन होनांगौ होननानै जों दाबि खालामदों कार्बि आंलंआ मोनसे डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फिसा जायगा दा बे जायगाखौ जोङो अट'नमास रिजन होनांगौ होननानै बुंनाय जादों आरो बेबो जों बर'फ्रा मोना बे ट्राइबेल नङा खिन्थु बेयाव जोंहा दाबि दंखायो जे उपेन्द्र ब्रह्मआ मोनथाम पलिटिकेल दाबि खालामखादों मोनसे सेपारेट स्टेट बे ब्रह्मपुत्रनि साहा जायै डिभाइड आसाम 50-50 जायखौ बुंदों बे ओमफ्राय खोलाजायै माने नीलाचल अट'नमास काउन्सिल बिदों ओमफ्राय थार्डआव जाहैबाय 3 पलिटिकेल डिमान्डनि गेजेराव थार्डआव जाहैबाय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ ट्राइबेल खालामनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय बिसोरनो माने अट'नमास रिजन होनांगौ ओरैनो बाथ्रा बुंदों आरोखि दा बे गतिके रिजन सोदोबा बिराद फिसा बेखौ लानानै बेसो हाजार दल दामा मानो हाजार बुङा मानो बे मिसा खोथा बुंलानानै रायजोखौ आन्दायहोनाय भ्रम खालामनाय बिनि बादै जेबो नङा बिसोरनि सुक्तियाव जेबो गैया बे सुक्तियाव जेबो बेखौ लानानै बिसोर माने रायजो राजाखौ दिनै फोलानानै रायजोफोरखौ आन्दोदनानै दिनै नङै खोथाखौ दिनै बुंलागासिनो दं आरोखि जे बिटिआर सोदोबा बिराद गिदिरथार जेंनाया रायजोनिबो समान जेंनाया रायजोनिफ्राय देरसिनबाव ओरै होनलादों डिसि एसपि पावारा जोंनाव फैबाय फाइनान्सियेल जोंनाव पावार फैबाय ओरै होनलादों दा बेफोरबायदि आरोखि दा खिन्थु जोंनाव मा जादों बिटिसि सुक्तियाव बिटिसि एग्रिमेन्टआव बे 4.1आव आरोखि बिटिसि एग्रिमेन्टनि 4.1आव बेयाव लिरदों रोखा लिरना होदों आरोखि 4.1आव बेयाव बुंदों जे जोंनाव जाहाथे सोरबा एसटि जायोब्ला अदुर भबिसतआव बिटिसि एरियायाव सोरबा जुदि गुबुन ट्राइबेल गुबुन जाथिया जुदि एसटि जाबायबायोब्ला जेनेबा राजबंसिफोर होन सावथालफोर गुबुनफोर जायोब्ला जाहाथे जोंनाव बिटिसिआवसो मोननो हाया बिनो हाया अट'नमास रिजनखौ बेखायनो बेयाव मा होननाय जादों नैबेयाव 4.1आव बेयाव लिरना होदों माने प्रभिजन अफ पेरा 1 within bracket 2 of 6 schedule regarding autonomous region will not be applicable to BTC BTCआव बेखौ बाहायनाय जानाय नङा थारमाने गुबुनफ्रा मोननो हायो होननाय जादों आरोखि बे गुबुनफ्रा ट्राइबेल जायोब्लाबो बिसोरो जोंनाव बिटिसिआव बिसोरो अट'नमास रिजनखौ बिनो हाया मोननाय नङा दा मोजां मोनसे जोंनाव एग्रिमेन्टआव बिटिसि एग्रिमेन्टआव सोना होनाय जादों मोजांमोन बियो गतिके बे दा जे गुबुन गुबुन जाथिफ्रा जे एसटि जानो बिदों बिसोर भबिसतआव जुदि एसटि जायोब्लाबो बिसोर जोंनाव अट'नमास रिजन बिनायनि फिसा स्कप गैया बे स्कपखौ बेयाव दोनखादों दा गतिके जोङो दिनै बुंबाय माने रायजो राजाफोरनि सिगाङाव बे रायजोफ्रा मिथिनांगौ जे अट'नमास रिजन होननाय सोदोबा बिराद फिसा बिराद गिदिर नङा बेखौ लानानै माने
प्रमद बर'मोनहा ओरैबायदि जेरैबायदि बुंगासिनो दं रायजोफ्राव जेनेबा रावबो गैला बर' जाथियाव रावबो जेबो रोंला बे जाम्बाफोरखौ जेरैबायदि बुंनानै फिथिंनो हायो बिनि खुगायाव ओरैबायदि फैयो प्रमद बर'नाव जानला मोनला खोथा जायखिया नङै बाङै खोथा जेखौ गोसोआव फैयो बेखौ बुंलाबायो माबा 2 बोसोरजों सुइजारलेण्ड बानायगोननो बिटिसिखौ लासिं सिंथार आरोखि बेफोर खोथाफ्रा एखेबारे नों सुइजारनि क्लाइमेटिक कन्डिसना मा बेखौ बुजिया सुइजारलेण्ड मा जायगा बेखौ बुजिया मिथिफेरा बिटिआरआनो सुइजारलेण्ड जासिगोन आरोखि ओरैबायदि गिलु बालु बाथ्रा साख्रि बाख्रि होगोन मागोन अनेक खोथा बुंलाबायनाय जों खोनादों जों मिथिदों दा बेनि गेजेराव दिनै जे इन्डार 6 शिड्युल प्रिमियार लिग जे बिथांमोना बानायबाय नोंना 6 शिड्युला जे गैलिया मालाया 6 शिड्युल दङ नोंहा गैलिया नों जोब्बाय नों फाननानै लाखाजोब्बाय नों फाननायनि उनाव दिनै नोङो फुटबल खेला खालामबाय आरोखि ना मा दंबायो दिनै नोंनि बे बिटिसिआव जानाखि पावार दंमोन बिटिसिनो हरखानाय पावार 40 साबजेक्ट्स बे 40 साबजेक्ट्सआव गासै 16 साबजेक्टखौ 16 डिपार्टमेन्टखौ नों हरबावबाय दाना डिसिनो हरजोबबावबाय डिसिआ दा सासन खालामसिगोन आरो बे जायगा माबायाव बिटिसिआव दा फैबाय मा डिसिफ्रा गासैबो साफा साफा सेक्रेटारि जाफैजोब्बाय बिटिसिआव दा ओमफ्राय प्रत्येक माने डिस्ट्रिक्टनि डेभेलपमेन्ट कमिटियाव डिसिफ्रा चेयारमेन जाजोब्बाय गासैबो दा गथिखे दिनै पावारा सोरनाव दं दालाय दा बिटिसिनाव दं ना डिसिनाव दं दालाय दा बे गासैबो डिसिनि आखायाव थांजोब्बाय जोब्बाय बिटिसिनि पावारानो गैला 6 शिड्युलनि पावारानो फांसना जोबजोब्बाय आरो लोगोसे दिनै क्लाबाव दिनै जोंथ' बर'फ्रा माने जाम्बा सादा सिदा जाबाय नालाय बुजियाखिसै सासे सोरबा मन्थ्रि जाब्लानो बेखौ बिराद मोजांबो मोनो खुसि जायो दा दिनै उरखाव गोरा ब्रह्मआ बिटिसिनि वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जाबाय दा रायजोफ्रा फुरथि मन्थ्रि सासे मोनबाय जोंहा होननानै आरो बेखौनो उरखाव गोरा ब्रह्मआबो बिराद गौरब खालामबाय बिराद माने फुरथि जाथिया मा जालांदों बिनि सिन्था गैया गाव जे मन्थ्रि मोनबाय बिराद खुसि बेहा दा खिन्थु बे मन्थ्रिया जे आसामनिसो मन्थ्रि बिटिसिआव खुनु बेहा रल गैया बेहा बिटिसिआव बेबायदि प्रभिजन गैया अबा आसाम गभर्नमेन्टनि सासे सोरबा मन्थ्रिखौ इनचार्ज खालामनाय बिदि प्रभिजन गैया दिनै बेखौ इनचार्ज खालामनाय मा दिनै बिटिसिनि समस्त पावार बे आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव थांजोब्बाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सासन खालामसिगोन बे दिनै रोखा जाबाय दिनै बिटिसिआव जेबो गैला दा दिनै नोङो बेयाव माने 6 शिड्युल होननानै नों जे दिनै ISPL जे खालामबाय बे नोङो बेहा जेबो अर्थ गैया मालायहा 6 शिड्युल दङ नोंहा जेबो गैया दा दिनै बेखौ मानो खालामदों फालाय दा बेखौ खालामनायाव मोननै खारनखौ आङो दिनै बुंनो लुबैदों बे ISPL जे खालामदों बिटिसिआव प्रमद बर'मोनहा बेनि मोननै खारनखौ आं बुंनो लुबैदों मोनसेया जाहैबाय जे रन्जन दैमारिया जे जेल जाफिनबाय बेखौ जे बख'नो हायाखिसै दा बिनि सायाव बिराद खुद्रिदों रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फैदों रागा जोंनाय फैदों मानो बख'दिया बोराबदों एथ' चान्स दंमोन बिसोर जे मावाखै बिसोर जे बख'नो गोसो गैया बे जा रोखा रोखा नुजाबाय आरोखि बिसोर जे माने सरकारखौ जे बुङाखै बख'नांगौमोन बिसोर बख'यैनि थाखाय जे जेल जाफिनबाय सासे सुक्तिखारिया जे दिनै माने जेल जाहैफिनबावबाय जायखौ लानानै सुक्ति जादों पिस एकर्ड जादों रन्जन दैमारिनिथ' गुदि पिस एकर्डनि मालिकआथ' बिसोर दिनै जाय पिस एकर्डनि मालिक बेनो जुदि जेलाव थाङोब्ला दिनै बिटिआरआव मा मिनिं दंबालाय बिटिआरआलाय बे बिटिआरआथ' फ्लप जाबाय बिटिआरआ जेबो गैला दा बे खुनु एक्जिस्टेन्स दा गैलिया जोब्बाय बे दा दिनै बेखौ रायजोफ्रा हमनो हाबाय बुजिबाय जे बिसोर जेबो मावाखै थगायगासिनो दं रन्जनखौ बख'नो नागासिनो दं होननानै दिपेन बर'मोनहा दुगा बुंबाय थादों गगोन बख'सिगोन रायलायगासिनो दं ओरै होनलाबायदों खिन्थु दिनै जे गवाखिसै बिसोर जेबो बुङाखै दा दिनै बे प्रमान जाबाय दा बे बोराबनायखौ नुनानै रायजोखौ माने बे खेला दुला होनानै आन्दायहोनानै माने फुस्लायनानै दोननाय बेखायनो दिनै बे खेलाखौ बिसोर होदों आं बेखौ माने बुंनो लुबैयो आरो बिनि बादैबो मोनसे खोथा जाहैबाय राजनितिक बे खेलाखौ होनाया फुरा राजनितिक बेयाव जेबो गैया राजनितिक उद्देश्य लानानै खालामनाय बेयो फिसा खेला जौगानायनि बाथ्रा सिन्था खालामाखै बिसोरो खेलाखौ बोरै जौगाहोनानै डेभेलप खालामनाय फिसा पलिसि गैया दा दिनै बिसोर माने राजनितिक उद्देश्य दिनै बिसोरनि नावा माने गब्लंजोब्बाय नावा माने जिजोब्बाय बे गब्लंनाय नावखौ बोरै मेरामत खालामनो बे जिनाय नावखौ बोरै मेरामत खालामनो दिनै बेखायनो बिसोर मा खालामदों दिनै बे खेला दुला होनाय रायजो राजाफोरखौ दिनै बे नावआव गाखोफैनो माने आह्वान खालामनाय लिंदों आरोखि इउपिपिएलआ दिनै बुंदों बे बिटिआरआ बुंदों आरोखि गोदोबाय बे गोदोनाय नाव जोब्बाय आरोखि बेनिखायनो बे माने जायनाखि माबा खालामबाय खेला अर्गानाइज खालामदों बे राजनितिजों फुरा थांखि गोनां राजनितिक थांखि गोनां बेयाव खेलानि आसल उद्देश्य लानाय खेला जौगानायनि थाखाय बेखौ खालामनाय जायाखै दा दिनै बे खेलाखौ होनानै रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो रायजो राजाखौ माने फुस्लायनो
नागारदों आरो बिथांमोना दिनै जायगा जायगा बिदिनो खेला होनानै आन्दायहैनायनि खामानिखौ मावगासिनो दं दा बिस्रा खामानि जेबो गैला दिनै बिटिसिआव डेभेलपमेन्ट जानांगौ जे बिटिसिआव जे माबा मोनसे मोजां खामानि मावनांगौ बे जिनिसा बिसोर दिनै हाया दिनै माने एनडिपिनि मानसिफोरखौ जे बख'नांगौ बेखौ बिसोर हाया एनडिपिनि मानसिखौ जे बिसोरो केस उइथड्र खालामना होनांगौ रिहेबिलेट खालामनांगौ बिनिबो जेबो गैया साख्रि होनांगौ बिटिसिआव बेबो गैया दा गासिबो जिनिसा दिनै मोनफा मोनफा जोबलांगासिनो दं दा बे जोबस्रांनायनि उनाव बिसोरनि प्रफिट गाज्रि मोननाया फैबाय जेब्ला दा दिनै माजों फुस्लायनो माजों फुस्लाया दिनै बेफोरबायदि बायदिसिना खेला होनानै फुस्लायनाय सोरबा अबेबा साख्रि मोनदों पुलिस साख्रि दा बेखौबो बेम दामनानै बरायनाय अथ'से बेस्रा बिराद खस्थ'जों साख्रि मोनहैदों गावस्रा जेबो गैया गावस्रा रल गैया गावस्रा जेबो होआखै थेवबो बिसोर बेम दामनानै बरायहैयो दा अबेबा जायगायाव जुदि सोरबा अबेबा माबा मोनसे गेलेनायाव जुदि माबा मेडेल मोनना फैदोंब्ला नाम लाना फैदोंबा बेखौ बिसोर बिराद सिगांसिम बरायहैयो बिसोरो बेखौबो रोंगौ आरोखि बेबायदि खिन्थु बिसोरो जे माबा मोनसे माबा होनांगौ खेलानि बिदि बिसोर जेबो जौगानायनि जेबो मोनसे होनो हाया बिसोरो नाम लानो बोरै बे नाम लानो थाखाय बिसोरो माने एक्सपार्ट आरोखि बायदिसिना खामानि मावबाय थायो दा ओंखायनो रायजोफोरखौ आं खावलायनो लुबैदों रायजोफ्रा दिनै बुजिनांगौ रायजोआ बुजिनायनि टाइम जाबाय दिनै जोंखौ जाम्बा नुनानै बर'खौ जाम्बा साननानै दिनै जेरै रोंगौ ओरै बुंलागासिनो दं जेरै रोंगौ ओरै मावगासिनो दं दा दिनै बिसोरनि जुदि नङै खोथा बुंनायखौ जानला मोनला मावनायखौ होबथानांगौब्ला रायजोआ दिनै कनसियास जानांसिगौ बयबो बुजिनांसिगौ आरो दिनै आंथ' जा नुयो बिसोर जानाखि मावगासिनो दं रायजोफ्रा बिसोरनि सायाव एथ' बुजियैबो नंला दिनै बुजिबायबो हयथ' दिनै रायजोफ्रा नेगासिनो दं बिसोरखौ माने माब्रै माने बिसोरनि सायाव रायजोफोरखौ जे थगायबाय बेखौ बोरै प्रटेक्सन लानो बेखौ नेगासिनो दं हयथ' थांखिब्ला बिथांमोना बे लेसनखौ मोनगोन बे शिक्षाखौ मोनगोन आं ओंखायनो प्रमद बर'मोनखौ बिथांमोनखौ बुङो नोंथांमोना साबधान जानाया मोजां साबधान जाखा नोंसोर जे माने रायजो राजानि खाथियाव जे नोंसोर जे बिपद जासिगोन रायजो राजाफ्रा जे नोंखौ हगारनाय नंला नोंसोरखौ ओरैनो हगारनाय नंला नोंसोर साबधान जानाया मोजां मानोना नोंसोरनि फंसे खोथा दिनै जायाखिसै दिनै फंसे रज'आखिसै नोंसोरनि खोथा बुंनाया दिनै गामि एरिया बारायनायनि फंसे खोथा गैलिया जायाखिसै जे बिटिसि सुक्तियाव जायनाखि फसायनाय दा गामि हाबसननाव दंमोन बेबो गैया बेखौ फंसे खालामनो हायाखिसै बिसोरो आरो दिनै सनितपुर जिल्ला माने बिश्वनाथ जिल्ला हाबफानांगौ होनना बुंदों बेबो जेबो गैया नैबे 30 थारिख थांनाय सेप्तेम्बराव एनाउन्स खालामनाय बाथ्रा दंमोन उरखाव उरखाव बुंदोंमोन 30 थारिखआव रिजाल्ट ओंखारगोन होननानै बहाबोरो मानो ओंखारनो हादिया मानो सिरि दिनै दिफेन बर'मोना मानो सिरि मानो जेबो बुंदिया मा जाखो नोंसोरलाय दिनै बुं दिनै हाबमारगोन ना हाबमारा मानो बुङाखै नोंसोरलाय बेखौ बुंनांसिगौ दा गथे रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोननि जायनाखि थगायनाय बिथांमोननि बुंनाय मिसा खोथा माने बुङै बुङै रायजोफोरखौ आन्दायनाय बेखौ बुजिबाय दा फैगौ दिनफ्राव बिथांमोना साबधान जानाया मोजां सांग्रां जानाया मोजां